22 मार्च सोलोंथाइ गोनां बेकार लाइमोनफोरखौ केरियार आरो साइकोलजी काउन्सिलिं आयदायाव सांग्रांथि। बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथाइ BKWAC नि बानजायनायाव आसाम डाउन टाउन मुलुगसोलोंसालि गुवाहाटी आरो धनसिरि साब डिभिजन सुरपेटा गलाघाटनि ट्राइबेल जिरायथ' नब्लाङाव गासिबो बर'नि माहारियारि आफादफोर आरो सोलोंथाइ गोनां बेकार लाइमोनफोरखौ केरियार आरो साइकोलजी काउन्सिलिं आयदायाव सांग्रांथि मेल खुंनाय जादों। बे सांग्रांथि मेलखौ दैदेननो BKWAC नि OSD शुक्लेश्वर गयारी बिथाङा मेलखौ बेखेवना होयो। BKWAC नि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारी बिथाङा आरो BKWAC नि लेङाइ CEM रमिय' नार्जारी बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मिरु UBPO नि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा लोगोसे बाहागो लायो मिरु UBPO नि लेङाइ नेहाथारि सुशान्त मोसाहारि, महेश्वर बसुमतारी, थुनलाइयारि नेहाथारि मिरु UBPO सुरपेटा जिल्लानि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन। তেনেকা নিজাববীয়াকে কিছুমান প্লানিং লৈ পেলাই কাম কৰিবৰ কাৰণে আমাৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ কালচাৰ, আমাৰ শৈক্ষিক, ৰাজনৈতিক গোটেইখিনি যেহেতু আমি বেকৱাৰ্ড হৈ আছো, এই গোটেইখিনি আপলিফমেণ্ট এটা দিবৰ কাৰণে আমি কাউন্সিলখন বিচাৰিছিলোঁ। কাউন্সিলখন আমাৰ ইতিমধ্যে জন্ম হ'ল। জন্ম হোৱাৰ পাছৰ পৰাই আমাৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ উন্নয়নৰ বাবে, উন্নয়ন হ'বলৈ হ'লে এটা জনগোষ্ঠী উন্নয়ন হ'বলৈ হ'লে তেওঁৰ ভাষা সংস্কৃতিৰ লগতে আমাৰ যিটো সম্পদ, মানৱ সম্পদ আমি যিটো কওঁ, সেইটো অলপ উচ্চ খাপত আমি আনিবই লাগিব। সেইটোৰ কাৰণে আমি বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলক অনুৰোধ ৰাখিছোঁ যে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ উন্নয়নৰ বাবে বিশেষ পদক্ষেপ লৈ পেলাই কাম কৰিব লাগে। ইতিমধ্যে কাউন্সিলে সেই ক্ষেত্ৰত তেওঁলোকে নিষ্ঠা সহকাৰে कामखौ কৰিবলৈ स्टार्ट কৰিছে इतिमধ্যे। दा खामानिखौ बिथांमोना मावजेनबाय। जोंनि हारिनि जौगानायनि थाखाय, हारिखौ लाखिनो थाखाय बा दिनैनि जिखिनि फरायसाफोर दङ बे फरायसाफ्रानो बिथा आरो बे फरायसाफोरखौ इयुनाव मोजां गोग्गो साफा साफा नोगोरारि दानो हायोबासो बर' समाजा जौगागोन। दा बेखौ जों मोनसे बाथ्राखौ नायनांगोन, मोनसे जाथिया गोख्रों जानोबा फारफ्रोमबो दिगाव खामानि मावग्रा मानसिफोर थानांगोन। राजनितिल' मावबाबो जानाय नङा, समाजाल' थिग थाबाबो जानाय नङा, मोसानाय मुसुरनाय गान खननायाल' थिग थाबा जानाय नङा, सब फारसेबो खामानि मावग्रा जोंनो मानसिफोर नांगोन। जोंहा सारमोना माखासे बाथ्राफोरखौ बुंदों जे जोङो गामिफ्राव नायबा नुयो जे गामिनि 100 खोन्दोआनो गासैबो माबे जों गोग्लैसोनानै थानाय फेमिलिफोर नङा होमबा? जोंहा रां रुफा गैया, जोङो गोजौ खाबाव थांनो हाया, बाहेरा जायगायाव ओंखारलांनानै जोङो सिमांखौ नुनो रोङा, दा हायाबो। दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबनानै जोङो काउन्सिला जेफोर नीति निर्धारण खालामगोन आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, गासैबो आफादफ्रा जों दङ। जोङो मोनसे बाथ्राखौल' लुगैगोन, जिखिनि फरायसा दङ फरायसाफ्रा गावनि खामानि फरायनायानो नङा होमबा? फरायनायाव नोंथांमोना गोसो हो। दा नोंथांमोना गोख्रोङै फरायनानै इयुननि समाव सासे मोजां नोगोरारि जायोबा गावनि जिउखौबो जुदि दानानै लानो हायो, जोंना गोजोननाया आफादफोरनिया बेयावनो थागोन। दा आं खावलायनो लुबैदों, जोङो साफ्रोमबो फरायसाया मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जे जोङो गावनि परियालखौ नायनांगोन जे नोंनि परियाला नोंनो बेसेबां सुंथानो हायो, बेखौबो नायनाङा होनबा? जों जाहैबाय मा लेखा फरायगोन, जों मानो फरायगोन? नोंनि गार्जेना नोंखौ लेखाखौ मानो फरायहोदों? कुइसना बेयाव फैया होनबा? मानो? नों जि लेखा फरायदों बे लेखा फरायनानै नों उनाव ओंखाम मोनजानाङा होनबा? ओंखाम मोनजानांगोनबा दिनैनि तारिखाव मा जाबाय, जोङो गोदोनि बायदि सादा बुसा फरायबा जाला। सादा बुसा फरायनायखौ मा होनो मोनथिबाय?
ओरैनो स्कुलाव फैबाय परिखाखौ होबाय पास जाबाय मायाव पास जादों बिदिनो खुनु खोथा गैला गोदोना बिदिनो नङामोन होनबा बेबायदि जों जाला दिनै गासैबो आयदाया आलदा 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 केरिकुलामफ्रा आलदा जाबाय सिन्था सरसाया आलदा जाबाय नोङो ओंखाम मोनजानोबा दिनैनि समाजजों खारफानाङा होनबा खारफानोबा जों मारै रेडि जानो बे रेडि जानायफोरखौ जोङो सम सम गावनि गेजेराव सरसा खालामनांगोन दिनै गोलाव सम जागोन मानोना आलासि बिथांमोन दङ सावरायनांगौआ गोबां दङ फ्राय बाथ्राखौ बिथांमोनहा बुंखालांजोब्बाय आंनिफ्राय आं मोनसेल' खावलायगोन जे जोङो काउन्सिला खोब खम समनि गेजेराव बिथांमोनहा नैबे डाउन टाउन इउनिभारसिटियाव माखासे फरायसाफोर फोरोंहरनो थाखाय ओरैनोथ' बयबो फरायनो लुबैबा जानाय नङा बेयाव माखासे सिस्टेमफोर थागोन बे सिस्टेमनि थाखाय जों रेडि जानांगोन दा गलाघाटनि फरायसाफ्रा बे ओनसोलनि फरायसाफ्रा दा मोनसे हयथ' आनजाद लागोन बे आनजादाव उथ्रिनाङा होनबा उथ्रिबासो ना बेयाव थांनो मोनगोन दा नैबे बाथ्राफोरखौ एसे थाल लानानै आङो गासैबो फरायसाफोरखौ खावलायदों बिनि थाखाय नोंसोरो रेडि जा बिनि अनगायैबो जोङो जेखिनिया रां राशि गैया गोजौ थाखोआव फरायहैदों अबेबा बायजोआव फरायहैदों अबेबा मोजां इनस्टिटिउटफ्राव फरायदों बिथांमोननि थाखाय काउन्सिला माखासे सुजुग सुबिदाफोर होदों बै सुजुग सुबिदाफोरखौ लानांगोन बेनि अनगायै जेखिनि फरायसाफ्रा फरायनो गारबाय गावनि जिउआव माबा मोनसे मावनो लुगैदों खिन्थु रां राशि आखायाव गैया ट्रेनिं माखासे लानांगोन नोङो दाउ फिसिनाय अमा फिसिनायफ्रा आदि करि गासैबो खामानिफोर दा बिथांमोनहा बिनिबो माखासे ट्रेनिंफोरखौ होयो बेफ्रावबो जोंनि जिखिनिया बारग'बाय फरायसाफोर रानिं जायफ्रा फरायसाफोर नंला दा बिथांमोना बे फारसेबो गोसो होनानै खामानि मावनांगोन मथथे जोङो एज ए होल जोंनिफ्राय मोनसेल' खावलायगोन गासैबो बिथिङाव जोङो जौगानो थाखाय लेखा फरायनाया गाहाय जागोन ओंखायनो नैबे ओनसोलाव थानाय गासैबो फरायसाफोरखौ आं खावलायदों मोजाङै जाहाथे फरायनायाव गोसो होयो बारा बुंनांगौ गैया अधिक बहलाय मोनफैगौ